बे सावरायफुबाय थानाय समावनो बे UPPL नि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं। थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों। सावरायनाया BPF आरो UPPL सावरायनाया जागासिनो दं, खेबनै खेबथाम जाबाय। सावरायनाया मोजाङानो जानांगौ, जायोबा मोजां। आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों, खिन्थु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे UPPL नि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं। थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों, नस्थ' खालामनो नाजादों। बिसोर बुंदों जे UPPL आरो BPF मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ BTC नि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो। खिन्थु बे खोथाया नङा, बे खोथाया नङा। थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफानानै जोंनि BPF हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय, प्रमदानो BTC नि चिफ जाखासिगोन होननानै UPPL नि मानसिफ्रा माने जोंनि BPF हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै होयै लांबाय थादों होननाय खोनादों। बे एकदम मिसा खोथा। आङो BTC आवनो थागोन, BTC आवनो जोङो खामानि मावनांगौ दङ, दिसपुराव जों जेबो खामानि गैया। खौसे जायोब्ला सिट शेयारिंनि बाथ्रा फैगोन। बोरै खौसे जायो जाया, सिट शेयारिं बोरै खालामो खालामा, बे सावरायबाय थादों, दा जेबो बुंनो हाया। नोंथांनि समस्थियावनो BPF नि माखासे मावखुलियाव UPPL जोंना खोथाया मा, दा BPF हान्जाया सरकार दानाया 100%। जोंनिफ्राय आरोबाव सोरबा सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन। थांनाया मोजां, मानसिया एसे गेसें जानांगौ, होमबा मोजां खामानि मावनो। बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया। थांनायफोरखौ मोजांसो मोनदों आं, जायफोर थांदों बिसोर थांथोंसै, आरो सोरबा सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों। खिन्थु जोङो BPFआ 2025आव 100% सरकार दागोन। बास जोङो थांनोसो होगासिनो दं। सोरबा सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोरखौ बिराद मोजां दै जाबाय। Thank you sir.